जेब्ला जों पार्कआव थांदोंमोन मानैसो थाम्फैया लोगोनि खर'आव ब्रें ब्रें होननानै थिंलाबायदोंमोन। जेब्ला जों बाहेरायाव ओंखारो अब्ला सम सम जोंनि खर' सायाव मानो थिंलाबायो बे सोंथिया जाखांफैयो जानांगौ बयनावबो, नाथाय रावबो फिननायखौ नागिरा जानांगौ। बांद्राय गोबाव खालामालासे थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। तो चलिए शुरू करते हैं। बेनि कारणाथ' बहुद दं, नाथाय माखासे जाहोननि थाखायबो फैयो। लोगो खोनासंदो। थाम्फैया कार्बन डाइ अक्साइड, गोलोमदै, थावनि मोनामनाय, बासना ओंखारबाय थायो। जायखौ थाम्फैया ल' लायनाय फाग्ला जायो। आरो खर' लानाय थावनि ओंखारनाय गोलोमदैनि फाग्ला बिसोरो। बेनिखायनो जेब्लाबो खिबु उन जायो। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालामदो आरो बारबो गोसोखौ खारहोनो थाखाय साबस्क्राइब खालामदो आरो बे आलायना दोननाय आइकनखौबो दामना होदो, जाहाथे नोंथांमोना भिडिअखौ थाबैनो मोननो हायो। अके, बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। रावबो रायालासे, गाज्रि मोनालासे। टाटा, बाय बाय।